हेलो एभ्रिवान, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। लोगोफोर, नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गोदाननि मोनसे सर्ट मुभिनि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर, नोंथांमोना बे सर्ट मुभिनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, बे मोनसे सर्ट मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों सन्देह'। ओमफ्राय लोगोफोर, बे सन्देह' मुंनि मोनसे सर्ट मुभियावनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन जों मिजिं नार्जारी, जौवेन आरो बिना, गुनाश्री, अनसु, रनजित आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे सन्देह' सर्ट मुभियाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, आरो बे मोनसे सर्ट मुभिनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ खालामदों मिजिं नार्जारी बिथाङानो। लोगोफोर, नोंथांमोना बे सन्देह' मुंनि मोनसे सर्ट मुभिखौ आगोलाव पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 11 सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन नङा होमबा लोगोफोर? आरो गोबाङानो बे सन्देह' मोनसे सर्ट मुभिखौ पार्ट 11 सिम नायखाबायमोन आरो नोंथांमोना बेनि पार्ट 12 खौ जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जादोंमोन। गोबाङानो नायनो होननानै एक्साइटेड जाखादोंमोन जानांगौ बेनि पार्ट 12 सर्ट मुभिखौ माब्ला नुनो मोनगोन होननानै। लोगोफोर, बे सन्देह' मुंनि सर्ट मुभिखौ पार्ट 12 खौ दाखालिसो सचिन लाहारी चेनेलाव रिलिज खालामनानै होबायदि लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो सचिन लाहारी चेनेलनि गेजेरजों बयबो थांनानै नायहैनो हासिगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, सोर नोंथांमोना बे मोनसे एपिसड पार्ट 12 सर्ट मुभिखौबो नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, बेनि सन्देह' मुंनि आरो पार्ट 13 बिथांमोना लाबोबावगोन लोगोफोर। सन्देह' पार्ट 13 खौबो नोंथांमोना दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जाबायब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरखादो लोगोफोर। बेनि पार्ट 13 खौबो बिथांमोना थाबैनो लाबोनो हागौ लोगोफोर। नोंथांमोना बयबो एसे नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर, लोगोसेनो दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। एन्ड थेंक इउ फर वाचिं।